हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै न'नि दाउ आरोना न'नि दाउ दाउला खासि एसे दुरबल नुनायखाय सिथारनाय जाबाय नै दाउला खासि ओमफ्राय नैबे जाहैबाय दालि बे ओंखाम नैबाव दा मैफ्राय एवगासिनो दं नै मैफ्राय भाजा दाउ फ्राय दालि जहल दाउ ओंखाम नैबेलाय आरो बानलु आरो सामब्राम रेडि दंखायो बेनिफ्राय नैखौ देखांखाबाय आङो मा बे बिमा मा दङ महाय बैयाव पासायाव अबेसिम बेरायखो नों गेन्द्राबिलि मालाबानो नैबे जाबाय माथो बिमा बाया माथो जेबो खालामा खोमसि जालायबाय ना बिमा बाया दङ मोनबाय बेखौ माबानोसै आं एबार दाउ एवनोसै ज' नायलांदो लोगोफोर बिदिब्ला दुंबाय सारायाबो रेडि हाबाय नै दाउ बुरजानि बुरजा खोमसि आं दा होनानै थांगोन दे दा सोरबा नायनांगौ गेजेराव आं दुगैनो मोनाखै आं थिखोयो दा थिखोगोन र' खोमसि जालायबाय दुगैनो मोनाखै आं दाबो Sambil begitu, blok aja. Ada sorry dia lagi bergabung itu semoga memang minta. Oke. Pak hidup pun na. Sambram होबाय नै बिनिफ्राय होबाय मस्ला होनोसै मसाला ओरैजाय दालि नै एवगासिनो दङ थ' मोनाबाय लोगोफोर ओंखायनो खोमसि नुदों बेनि थाखाय सरि निमाहा खावसेखौ दोनबाय आरो गाबोन अनलाजों जानो होननानै नैबेलाय जा गोथाव मोदोमखाबाय लोगोफोर खावसेखौ देखायासै आं संख्रि हालदै जिरा होनायखौ मिथिखायो नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला आरो भिडिअखौ आं होबाय थानो हायाखै लोगोफोर सरि मानोबा हास्लाबा जागासिनो दं तारमाने माबायदि नुदों लोगोफोर अननानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै सोरबाफोर गोदान दंबा साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो शेयार खालामना हो नैबे सामब्रामखौ दोनबाय दा लास्टाव दै होनो थाखाय उनाव होबा गोदै जायो नालाय दै होबाय नै खोमसिबायानो ओरैबो मोनबाय दादि पासे दाउ atau fry sambal खोमसि जायोलै ना बुथियो मोना
जाबाय बोरै जानो फोथायजोबबाय बेयाव सामब्राम एसे दंमोन बेखौ हरबाय बोरै गोथावसो आइ रेसिपिखौ फान्थाव फ्राय ओरैजाय गाबोन जानो अनलाजों बेनिफ्राय थालिर भाजा बिमानि गोनांखाय मेथाइ खनदों बे दालि ओंखाम बिसोरबो मैथा बाथोन लेबु पटल भाजी ओरैजाय दहायनि मैफ्रायनि लोगोफोर मटर जागासिनो दंमोन आं ज' बिदिब्ला दाउखौ नायनोसै मोनबायानो मोनबाय आं लांसै फिसालानि लेग पिस चिकेन लेग पिस मोनबायानो बिदैखौबो लांसै ना एसे बिदैखौबो लांसै दे लोगोफोर नै एसे लानो नागिरदों आरो हासबेन्डआ बिदिब्ला आं बेनो हैनोसै जानो साखिनो लांसां मोनबायानो नै बिदिब्ला आङो DN खालामसै दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बिदिब्ला